बे समाव फोसावनो लादों COVID-19 आपडेट। कर'ना जिउसानि सन्देरनाया फिन खेबसेबाव हादराव जिंगा सिखांहोदों। सावस्रि बिफाननि गोदानसिन अनजिमानि बायदिब्ला हादराव गिख्रंथाव COVID-19 केसफोरनि अनजिमाया दासिमाव 2710 सिम सौहैबाय, जायनि गेजेराव केरेला, महाराष्ट्र आरो दिल्लीया बयनिख्रुइ बांसिन गोहोम गोग्लैनाय रायजोफोरनि सारियाव दं। केरेलायाव दासिमाव 1147 केस मोननाय जादों। बेनि उनाव महाराष्ट्रआव 424 केस रेबगान्थिनाय जादों। थांनाय 30 मेनि फुंनि 8 रिंगासिम अनजिमानि बायदिब्ला दिल्लीयाव 294 आरो गुजरातआव 223 बेरामि मोननाय जादों। कर्नाटक आरो तामिलनाडुआव गासै 148 केस मोननाय जादों, जेराव सोनाब बेंगलाव 116 केस रेजिस्टार खालामनाय जादों। थांनाय 24 घन्टायाव 7 थैनायबो रेबगान्थिनाय जादों। बे बोसोरनि गिबि 5 दानाव थैनायनि अनजिमाया 22 सिम सौहैबाय। थांनाय 24 घन्टायाव महाराष्ट्रआव 2 सुबुंनि जिउ खहा जादों। फारसेथिं दिल्ली, गुजरात, कर्नाटक, पान्जाब आरो तामिलनाडुआव सासे थैनायनि खौरां मोननाय जादों।